Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel आसा खालामो नोंथांमोनाथ' गासैबो मोजां दङ। दा नभेम्बराव गोबां साख्रि स' बेनि सायावनो बिग आपडेट लाना फैदों। आसाम पुलिसनि अनलाइन डेटआ जोबथारसिगोन आरो लोगोसे माब्ला जोबगोन आरो लोगोसे ADRE नि एप्लाइ लिंकआ एक्टिभेट जाथारसिगोन। आसाम पुलिसनि केन्डिडेट्सफोरा गोबां चान्स देग्लाय बेनि सायावनो बे भिडिअखौ खालामदों Gr.4 हिसाबै आरो Gr.3 हिसाबै बोरै मोनगोन बोरै एप्लाइ खालामनो हागोन। दा जाय नोंथांमोना Bodo Gr.4 YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। स' बेनिफ्राय सेकेन्ड चेनेलाव नोंथांमोना दासिमबो खालामाखैबा स' नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामदो बेयावबो नोंथांमोना आपडेट मोननो हागासिनो दङ। बेनिफ्राय लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। स' बिदिबा गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिसियेल साइट आसाम पुलिसाव दा लोगोफोर जों फैबाय आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइ हियरआव थुनाय लोगो लोगोनो दा बेनि अनलाइनआ जागासिनो दङमोन। दा बेनिफ्राय जायनिखि नोंथांमोना माबाफोर जुदि एप्लाइ खालामनायाव गोरोन्थि जाबायबा स' नोंथांमोना मोनसे टल फ्रि मोनो बेयाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय। स' गोबां दङ टल फ्रि नाम्बार दङ मेल एड्रेसबो दङ बेयाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। एन्ड बेनिफ्राय लास्ट डेटआथ' बारायखाला बेनो जाबाय दिनै लास्ट डेट। स' दिनै लास्ट डेट नोंथांमोनाहाय जुदि गोरोन्थि जादोंबा बेयाव नोंथांमोना कल खालामनो हागोन नङाबा नोंथांमोना गोदान एप्लाइबो खालामनो हायोमोन। बेखौथ' सिगांनो खिथाखाबाय। स' बेनिफ्राय लास्ट डेटआ दिनै 1 नभेम्बर स' बेनिफ्राय बारायला दा बेखायनो खालामाखैबा स' नोंथांमोना थाबैनो एप्लाइखौ खालामदो बेनिफ्राय रिलिया थाबैनो जागोन आसाम पुलिसाव। स' बेनिफ्राय बाथ्रा जाबाय जायनोखि आसाम पुलिसाव नोंथांमोना एप्लाइ खालामबाय गोबां चान्सखौ मोनदों बेनो जाबाय नोंथांमोना AV UB कनस्टेबल एप्लाइ खालामबाय जायनोखि HSLC 10 पास बेनिफ्राय HS पासफोरा नोंथांमोना आसाम पुलिसाव एप्लाइ खालामबाय आरो लोगोसे दायो बिग चान्सआ सफैबावबाय बेनो जाबाय ADRE नोंथांमोना 18 प्लास जानाय लोगो लोगोनो आसाम पुलिस एबा आसाम स्टेटनि गभर्नमेन्ट जबावहाय नोंथांमोना सिभिल जबावहाय एप्लाइ खालामनो हायो। दा पुलिसाव 30 इयार्ससिम बेनिफ्राय नोंथांमोना सिभिल जबाव 45 इयार्ससिम मोनो आसाम स्टेटआव। अब्ला ADREआवबो गोबां चान्स मोनबाय नोंथांमोना जायनोखि HS पास जाबाय स' नोंथांमोना ADREआव ओरैबायदि पस्टआव एप्लाइ खालामनो हासिगोन बेनो जाबाय Gr.4आव। स' नोंथांमोना Gr.4 पस्टआव ADREआव नोंथांमोना चान्सखौ लानो हागोन। लोगोसे आसाम पुलिसावथ' मोनखाबाय बेनिफ्राय स' गोबां पजिटिभआ बेनो जे नोंथांमोना 10 पास लेभेलावबो हागोन बेनिफ्राय 8 पास लेभेलावबो हागोन बेनिफ्राय HS पास लेभेलावबो हागोन बेनो जाबाय नोंथांमोननि Gr.4 आरो Gr.3 हिसाबै। जायनोखि HS पास दङ गोबां चान्सआ बेनो Gr.3आवबो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना Gr.4 पस्टआवबो नोंथांमोना हागोन बेनो जाबाय हायार सेकेन्डारि पास खालामनायफोरा। दा ADREनि भेकेन्सि 2000नि बाराया 10 नभेम्बराव जागोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो बिनि लास्ट डेटआ 29 डिसेम्बर जेराव थाइसेबो फिस नाङा नोंथांमोना फ्रियावनो खालामनो हागोन आरो बे एग्जामा जानुवारि फेब्रुवारियाव जाहैनायनि चान्सआ दङ मानोना अफलाइन एग्जाम जागोन सेबाय खालामगोन एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना गोसोबादि एन्सारखौ नायनानै बर' रावजोंनो नोंथांमोना एन्सारखौ होनो हागोन। दा बेखायनो जों फैबाय सेबानि अफिसियेल साइटआव बेयाव फैनाय लोगो लोगो Gr.4आव नोंथांमोना क्लिक खालामबा बेबायदि पेज मोनगोन एन्ड बेनिफ्राय अफिसियेल नटिफिकेशन्स बेयावनो ओंखारगोन आरो थाबैनो ओंखारसिगोन आरो लिंकआबो बेयावनो एक्टिभ जासिगोन आरो जेब्ला एक्टिभ जायो नोंथांमोना खालामनो हागोन। दा लोगोफोर नोंथांमोना सिगांनि आइडिजों जाला गोबां सोंनो हागौ सिगांनि आइडियाव जाय खालामदोंमोन बे जाला गोदानै रेजिस्टार खालामनांगोन जेराव नोंथांमोनाहाय टटेल मार्क्सआ 135 प्लास 5 फाइभआ अब्ला 140 जागोन आरो बेयाव Gr.4 हिसाबै नोंथांमोना बेबायदि आनजादखौ होनांगोन। दा बेखायनो Gr.4आव नोंथांमोना क्लास 8 पास लेभेलनिफ्राय HS पास लेभेलसिम स' बेयाव नोंथांमोना इलिजिबोल जायो नाथाय डिग्री पासआ जुदि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंथांमोनाहाय दङ अब्ला खालामनो हाया। दा स्पेसियेलि बे जबाव नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन जुदि गैयाबा स' नोंथांमोना बे पस्टआव गासैयावबो ADREआव इलिजिबोल जानाय नङा। स' बेखायनो जायफ्रा गैया नोंथांमोना खालामना लादो रेडि जादो बेनिफ्राय लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना जाहाथे थाबैनो एप्लाइखौ खालामो।